साम' लाजों रोङा बे बिफायाबो बिदिनो अलसिया लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय मा बुरखांलाबायखोब्रा बेलाय मा बुरखांलाबायखो ओइ नाथुर सिरिथाव बिमा जाबा बेबादि सिग्राब रायनांगौ नामा फुंनि 8 बाजियावनि सिग्राब होग्रा होसो खालामबाय थायो मा खालामनाय जादों बेलाय गोसोबाय नालाय खायदा खालामखागोन ना नोङो मा होनो ओइ आंनि नोमाखौ जानला मोनला बिदि दाबुं मा नोमा बेलाय लाया माथो आंलाय नों हायथा उरला लायाखौलाय मा मुंजारौनिया रांगाव रानि ब्रह्म रांगाव औ फै आंनि बिखायाव आदाया बहानि मा मुं आंनिया गरम लावजानि मावा Like you roll down, like you the sundown, call you honey, like you yeah. नोंनि गुसुथिनि मिनिसु मिनिनाया गोसोखौ आंनि गोरबोखौ आंनि पागला खालामबाय नों सना जावरिया खालामबाय नों सना